जेबा पार्टीनि सरकाराव फाइथों जिनि तंग थाइले बलं खेनो तंग गन बाक्सा बुक्सु बरक ग कमेन्ट खाइ सिङबा बमो पार्टी रक हामकोक नि सिङबा बमो पार्टी रक हामकोक बनो तयैनो जों तिनि इसा डिस्कास खाइलायनाय बनो तयैनो आनि ओपिनियन न निरक बा इसा शेयार खाइनाय गन पार्टी बमो हामकोक हि नायमानि साय जिनि बाङै तमाबो हामनाय बनो जों नायखे बेलायनो जानाय जेबा पार्टीनि सरकाराव फाइथों आइपनो सिनि बाङै तमा हामै दं बनोसो जों मानायलायनाय दा पार्टीयाव सारे थांखां ओंखायनो दाबो नायदि रिजनल पार्टी दङ नेशनल पार्टी दङ के रिजनल पार्टी बाय नेशनल पार्टीनि डिफरेंट बमरकबो बनो जों दाबो वान सगिनायलायनाय नेशनल पार्टी वो ओंखायनो दाबो नेशनल सिंखेनो ताबो नेशनल ओंखायनो सिनि ग्राउन्ड आसुकनि डीपली न आसुकनि बुझि फानो सामों खायसक मायाहाय के नुगो के ता रिजनल ओंखायनो ता लोकल पार्टी ओंखायनो पूरा सिनि ग्राउन्ड जे समस्या ngै दंमाने बनो तैयैनो कक साकुमावो ताबो नेशनल पार्टी ओ नायनि थांखा ओंखायनो नेशनल पार्टी ओंखायनो बमो हायनाय जे कायसे स्टेट कम्युनिटी अलका दङन हायफानो उ कम्युनिटी बिसिं जे मेजॉरिटी कम्युनिटी दङ बरकनो इसा फायदा नामा कुगो सायावैनो माकुगो आसुक डिमान्ड खायनि नांथायखनो ऑटोमेटिक बरक मेजॉरिटी इनखेनो बरकनिनो बांकुक सिनाय एमएलए होयते बमाय बते बांकुक सिनाय के बरकनिनो सामों साया फानो सामों जाकुगो गन ताबो लोकल पार्टी ओ थांगाखनो लोकल पार्टी ओंखायनो बाहायबो ता रिजनल ओंखायनो कायसे कम्युनिटी नि कायसे समस्या दङ ओ समस्यानो बेस्ट खायैनो आइडियोलॉजी सनावैनो कायसा बनो कक्ति सावैनो लोकल पार्टी खावो गताबक जिनि समस्या जिनि जे सिकन समस्या बा कट समस्या बाहायरनो जे सक्सेस खायमानि न नायखांखनो ता जों आगियावनो जों एडीसी सुबा तबबा टीयूजेस ला तांबा कायसा बो रिजनल पार्टी कायसा लोकल पार्टी के बरंनो ताबो एडीसी हायरनो डिमान्ड खायबै तबो वै फायबो गबा इखेनो बहायनो जिनि जे समस्या जिनि कायसा कम्युनिटी नि समस्या ओ समस्या न सक्सेस खायरो कुंनाय इखेनो रिजनल पार्टी रंनो कक्ति सामावो इंडिपेंडेंटली हो कक्ति सावैनो कक सामाकु तांनिव नुखाना तांनिव एसेम्बली वो तांनिव इंफ्रनिव ता 5 तारिख 11 तारिख जरा चले फरनो नुखाना जिनि रिजनल पार्टी रंनि इखेनो इंडिपेंडेंटली खेनो जिनि जे कम्युनिटी नि समस्या तमारनो तैबैनो बसुक कक्ति सालाखे बसुक काम कौरनो कक्ति सावै साखा ता यंग नेशनल पार्टी रंनि इखेनो जे रिजनल लोक जे कक्ति सामानि हायखे दिसायदे मानबा तानि बनिखेनो कायसा नेशनल नि सिंखेबा अमहाय जे जिनि ग्राउन्ड जे समस्या ngै दं माने बहारनो तैयै आसो कक्ति सावै मानिया ngो थरो जागाव जे नेशनल पार्टी ओंखनो जे मेजॉरिटी दंना जे स्टेट बिसिम कम्युनिटी अलका दङ ओ कम्युनिटी कायसा मेजॉरिटी दंना ओ मेजॉरिटी कम्युनिटी नो फायदा नामा कुबो बरकनि बाङै हाकुबो किताबो नोंनो वान सावैनाय दि जिनि जे बुकुं बारान कम्युनिटी दङ सिनि तिप्रासानि कम्युनिटी दङ ओ कम्युनिटी नि बाङैले रिजनल पार्टी रे हाकु नाखबा नेशनल पार्टी रे हामकु नोंनो ताग वान सावैनाय दि गननि तमा बां कक सानि मुसु नों कामखौ बुसिमान खाना नों तमा पार्टी हामकु नों सोंमानिबा जिनि बाङै से तमा हामकु बनस मानाने के जिनि बाङै बमो पार्टी हामकु खाबा रिजनल रे हामकु खा नेशनल बुसिमान खाना के बहाय केनस अरो जागानि वो जों सुइस मा खालिनाय गरो बिसिङनो जे ग्राउन्ड जों साम खायनि थांखांगोन ग्राउन्ड जिनि जे फायदा जिनि प्रॉफिट न नानि थांखांगोन जों लोकल नेता न मासिनो लायनाय जिनि गालतियास गदमा रंवै जों तमा ngै फायबा जों मिस्टेक खायफेमाने जों नेता न नायबैसि जों बुरवानि नांमानि पिया जों तानो नाय बुरो पार्टी न नायबैसि जों बुरवै फायबो फैसा जोंनो ओ नेताला काहामानो रहि बुदर लायखेबासो
o party o ang khayo o party o je pham basa the जों बहाय खेनो बुद्रबो हानि बां निसिनि ग्राउन्ड सामं खाइजे आङो ब नेशनल लिफानाय रिजनल लिफानो नाय ब कतरिया कतर खेनो जों लोकल पार्टी ओ लोकल नेता न जों नायि बुद्रनि नांगो दिनै हायो जों नुगो दिनै बरग्र रेशन फानो सिमानिया रख तंख रेशन लक सि फेसिलिटी रो रेशन कार्ड खाइजे या रो ब पद्रे पर गरै नक वाटै कलाइजा एकदम वाटै फाइके बसाव क्लाइस दं वाटै नाङै दङ हाय फानोसि नगरो मानिया र नक्स गरै खर के उ जे गनांग दंनाय गामखौ वाटै कलाय खो दंनाय बरंखनो हाय नक डाबल लक्सि ओं तो मानि रक्स नुगै दङ दानि लोकल नेताबो गाहाम उङानि नांगो जों बुरमो बायसिया लोकल तिगाइसे ब्लक लेभेल विलेज लेभेल तंयनदेबा बो हायरनो बुसुं नायानि नांगो हायनि बांनि जे पार्टी संसानाय रनो मा कयबो ओमहाय जे ग्राउन्ड ठीक सामं तांनाय बनि बिचार बाहायबो बो साकथारै सामं खायमान बायसिमिनि इंया साकथारै तो सामं मा खायने फिया बनि लगेव प्लास नाव तामो बनि बिचार तांबो बनि वान सम तांबो बरनो तै बो मायखौ वान स बनि बिचार तांबो बहायनो नायबो रने नांगो आय साकथारै कायसा के यं आलगा बाय इंसया बिचार बनि बाहायबो बहायनोबो जों नायनि नांगो गबाय के जों बनि बिचार काहाम केसि ब काहाम बरकनो जतनो ब हेल्प खायने जतनो चबाना जे चुयानो ब नाइकोलै खायने बहायके सिसिनि निनि ग्राउन्डनो स्ट्रंग खायने नांगो दिनै हायो गोबां मानो तानि पार्टी व तंनाय तानि अरनि बरर हाय यावसे तानि चेन्ज तंबाय बा ग्राउन्डनो जे सामं तांनाय जे विलेज लेभेल ब्लक लेभेल ग्राउन्डनो सामं तांना ओ नेटारो कायसा मिस्टेक खायबै तंना साकथारै सामं तंना बनि बिचार कायसा जि खांना जन माने नेगेटिभ पॉइंट बिचार फनंको ना बहायनि बांनि दिनै हायो गोबां मानो पार्टी चेन्ज खायबै तंबाय माने दस नुगै तंगो गे दिनै टपिक नों साइमन खाना तमा बतयै दिनै जों सोबा पार्टी बो हमको जे सालाय माने तमा पार्टी न जों खायने नां नेशनल पार्टी रे खायना रिजनल पार्टी रे खायना रिजनल बिसिमबो बमा हाइके चोइस मा खायना नेशनल बिसिम बमा हाइके चोइस मा खायना कामखौ नों साइमन खाना हामबाय लाभ यू